बेगारफोरजों सुथेनानै थांनो हानाय मा मावनानै जानांगौ जोङो जुदि दुखिया मानसि गोरिब मानसिया जेबो गैया बे माल माथाखौ दुब्लि बारिफ्राव माने गारहराबा मोजां जागौ बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा एक्टर लोगोसेनो डाइरेक्टर आरो प्रडिउसारबो बेनो जादों मानगोनां थाख्लाय नार्जारि सार। दिनैहाय गारलानि फिसा थारला थब्लं थब्लं दांनानै होबाय थाख्लाय नार्जारि सारा सिगांनि जिथु 17 बोसोर सासन खालामबोनाय BPF सोरखारनि सायाव। तो थाख्लाय सारनि फुल आपडेटखौ नोंथांमोननो होगासिनो आं। बेनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होग्रोनो सानदों। BPF राजनीति दोलोनिफ्राय सानैसो मावथि वार्कार्सफोरनि दुथां हाबा मावनाय गामि न'नि लांगोनायाव फिसा मोनसे दखान होनानै सोलिबोनाय UPPLनि सासे सोद्रोमानि दखानखौ हरनि समाव सियार टेबोल बुख्रुबनानै माइबारियाव गारहरनाय मोनसे जाथाय। दा बे जाथाया जादों गुनं बनरगाव बियाफनि सोनाब मालिगाव VCDCनि सिङाव थानाय जरदारपुर होननाय मोनसे गामियाव। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ मोजाङै गोसो होनानै नाय अब्लानो जाथायनि सायाव स्पष्ट बुजिनो मोनजोबगोन आरोना। जाहैबाय आङो सिगाङावहाय आं खुला खुलि बुंग्रोनोसै आं BPFनि वार्कारमोन सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। बेनि उनावहाय जिहेतु भाग्यजनक आङो BJPआव थांदों। ओमफ्राय BJPआव आङो जेबो बिबान गैयामोन। ओमफ्राय बावैसो सानब्रै सानबासोनि सिगां आङो UPPLआवहाय जइन जादों। बे जइन जानायलाय आङो UPPLखौ मोजां मोननानै दा आं UPPLनि फ्लेगबो गायनाय जादोंमोन। न'आवबो मोननै गायदों। ओमफ्राय नैबे दखानावहाय आंहा दखान फिसा दं नैहाय बे दखानावहाय आङो मोनथाम गायदों। आङो UPPL पार्टिखौ मोजां मोननानै दा थायै थायै नै थांनाय हरावहाय जोङो दखानखौ नागारनानै जों न'आव उन्दुहैयो। बे समाव जे आं UPPLनि फ्लेग गायनायखौ न'निखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय न'आवहाय मोनसे BPF नांगोल सावगारिनि मोनसे स्टिकार दङ बेखौ गेटआव सिथाबनानै गालांदों। ओमफ्राय नैबेहायबो दखानावहाय गासैबो फ्लेगखौबो दानस्रिलांजोबदों। बेनिफ्राय बे दख'नाफोर ओरै सोंथेयोमोन बे सोंथेनायखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय बेहायबो नांगोलनि बे सावगारि गोनां मोनसे माबाखौ स्टिकारखौहाय मोननै सिथाबना गालांदों। नैबे खुन्थियाव मोनसे बै खनानि खुन्थियाव मोनसे। दा आं अब्लाबो जेबो सानाखिसैमोन। जाबाय इलेक्सन टाइमावहाय बेबायदिया जाखायो आं सानदोंमोन। आङो नैबे आंथ' दुखिया मानसि गोरिब मानसिया जेबो गैया बे माल माथाखौ दुब्लि बारिफ्राव
माने गारहराबा मोजां जागौ सोरनि खामानि आखाइ दं दा आं सानदों माने बेयाव रावनिबो आखाइ गैया माने BPFआनो जुदि बेहाय गावसिनि सावगारिखौ होलांदोंबा बिसिनि स्टिकारखौ रावबो मोनखाया सोरबा गुबुन गुबुन राजनिथियाबो सोरबा रायजो राजायाबो रावबो मोनखाया दा मथा मथि आं BPFखौनो सन्देह होननानै दङ आरोखि BPF दोलोनिफ्रायनो बे खामानिखौ मावलांदों होननानै आं सन्देह दं आरो दा मा गामि नोंथांना आं 3 नं जर्दानपुरनि वेस्ट मालिगाव प्राइमारि UPPनि आन्दाराव 3 नं जर्दानपुर ओमफ्राय दसे सिगां पाटगावनि IC साराबो फैखांबाय फैनानै सारा होनलांनायखाय आं होनदोंमोन जोंना प्राइमारि माबाफ्रा होनदोंमोन वार्कारफ्रा स्टिकारफ्रा थाथ'थोंसै नामा होननानै ओमफ्राय IC सारनाव सोंबाय सार बेखौ बोखार जासिगोन नामा होननानै बोखारदो जेबो नंला प्लेकखौ बाव दादोनसै बोखारदो होननानै ओमफ्राय न'सिम आं खोन्थाबाय न'आवबो बिदिनो खालामलांदों आरो आंनावल' नङा जोंहा आंनि बियादै रबेन नार्जारि बिथांनि न'आवबो गांसे फ्लेग UPPनि फ्लेग गांसे माबानाय दंमोन गायनाय दंमोन बेखौबो बुखुनानै माने दानस्रिलांदों आरो दा खैथा समाव हरनि खैथा समाव मावलांखो जोंथ' फात्ता गैला जों दहाय फुङावसो सिखारनानै थेलायाव जेब्ला जोङो दखान हैनोसै होननानै बोराय बुरै फैयो अकस्मात जोङो न'निफ्राय ओंखारनानै न'नि फ्लेगखौ दानस्रिला जोबनाय नुबाय आरो दा ओमफ्राय फैनानै बै जेब्ला टार्निंसिम मोनफैयो दखाना हालां हाथां जाहैबाय बेफोरो ओरैनो दङ ओमफ्राय होनबाय आं बुरैखौ हनै दखाना लांदां जाहैबाय मा खालामबावनांगौ होनना दा बेनो आरो दुखुनांथाव जाथाय दिनै हरनि हयथ' 12टा 1टासो समावहाय जोंनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 3 नं जर्दानपुर गामियाव मोनसे जाथाय जानानै थांबाय जाथाया जाहैबाय सासे दाखालिसो जोंजों 1 मासनि आगोल जाय मानसिया BPFनिफ्राय UPPआव फैदोंमोन बे व्यक्तिया नैबे गावसिनि 3 नम्बर जर्दानपुर गामियावनो थाग थुग गावनि लामा सेरावनो मोनसे दखान होनानै जायोमोन दा बिथाङा बे दखानजोंनो सोलियोमोन दा बिथाङा बरंस आरोबाव दुखुनांथावा नैबेबाव माने बे दखानाव बिथाङा थाबाय थायोमोन नाथाय दिनै मोनसे भाग्यजों बिथाङा दखानाव थायाखैमोन दा बिनि थाखायनो बिथाङा बारग'नो हाबाय दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा दाखालि जिहेतु BPFनिफ्राय UPPआव फैनायनि जाथायावहाय खारनावहाय बिथांखौ मोनसे नासयनाय सिस्टेम जाखोना माखो बिथांनि दखानखौ दानसि दानसा खालामनानै आरो बिथांनि जेसेबांनाखि लाइ लथर दङ सियार टेबोल बेफोरखौ सिफायनानै ओरैहाय बे साहाथिं थानाय मोनसे माइबारियावहाय लेथेर फेथेर गाहरनाय जाथायखौ जोङो नुनो मोनदों दा नोंखायनो जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो दुखु फोरमायनो सानदों जे जायफोर बिथांमोनहा बे ससियेल मिडियाखौ नायगोन बिथांमोनहा जथेस्थ' बिनि सोमोन्दै दुखु मोनगोन जोंबो दुखु मोननानै बेखौ दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फिन जाथाय रिप्लाइ होनो नागिरदों दा जाहाथे सोरबा बिथाङा बे जाथायावहाय इनभल्भ दङब्ला बे जाथायखौ जाहाथे आरोबाव वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङावहाय कुनु न'खरावहाय कुनु सोरनिबा बारि बागानावहाय बबेबा मोनसे हान्जानि केम्पआवहाय बेफोरबायदि खामानिखौ नेक्स्ट आरोबाव मावबावा जों बेखौ वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै एसे खावलायहरदों लोगोसे एसे सोंखारि हरनायबो जायो जाहाथे बिथांमोनहा बे खामानिखौ बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाया जोङो सोरांनाय लोगो लोगोनो बेफोर जाथायखौ खोनानाय लोगो लोगो जोङो खाथियाव थानाय पाटगाव प्रसासननि पाटगाव आउटपस्टनिफ्राय जोङो आइसिखौ लेंहरनाय जादों आइसिआ बेफोर जाथायनि सोमोन्दै सालिजारि खालामदों खालामनानै बिथाङा ओरैबायदि अनुभब खालामलांदों बे जाथाया हयथ' नोंसोरनि गेजेराव मा मा हान्जा दङ बे हान्जानि गेजेरावनो जादों बरंस बुंनो थाङोब्ला बेखौ बिसेस करि BPFनिफ्राय मावनाय जादों होननानै बिथाङा सोंखारि लांदों जोङो बेखौ सोंखारियाखै जों बेखौ बेक्तिगत जों होनाखै हयथ' सोरनिबा कनस्पिरेसियाव जादों होननानै जों सानदों नाथाय होमब्लाबो जोंनि आइसि साहाबा पाटगावनि आउटपस्टनि आइसिआ बेखौ थन्न खालामनानै बिथाङा होनलांदों जिहेतु बिथाङा बिथांमोननि एक्सननि मोनसे प्रमानखौ सिनायलांदों जे नैबे दखाननि नैबे सोनाब खोला खनानि नैबे खुन्थियावहाय
BPFनि मोनसे स्ट्रिकार दङ बेखौ सिथाबनानै गालांदों आरो बिथांमोननि सायावहाय बिथाङा मोनसे सोंखारि लांनाय बाथ्राजों होनदों जे नोंथांमोना सोरबा जुदि बे खामानिखौ मावदोंब्ला जाय हानजाया मावदों बियो गाबोन समफोर थिखिनो थांगासिनो दङ बेखौ जाय हानजाया मावाखै बिथांमोना थन्न बिथांमोननि सायावहाय तदन्त खालामनानै नायबिजिरनानै मोनोब्ला आंनो लोगो लोगो खोन्थाहर होननानै बिथाङा बेखौ गोख्रों भाबै सिखारनो थाखाय बिथाङा जोंनो बोसोन होलांदों। बरंस जोंल' नङा UPPL नङा बेवहाय जेसेबांनाखि मोननै मोनथाम हानजानि मानसिफोर दंमोन बिथांमोननि सायावहाय बिथांमोनहा बुजायलांनायजों लोगोसे सोंखारि लांदों आरो गोरा बेबस्था लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होलांदों। दा नोंखायनो आङो खावलायनो सानदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि पार्टी दैदेनग्रा रायजो राजा दैदेनगिरिफ्रा जाहाथे बे खामानिनिफ्राय गोजानाव थायो खारन जोंबो बेखौ इनिसियेटिभ लानो गोनां जागोन। वेस्ट मालिगाव प्राइमारिया मोनसे निर्दोषी हानजा हिसाबै जिहेतु मैयाबो जोङो मावजाखांबाय बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय जे UPPL नि प्राइमारि अफिसाव जोङो दैदेनगिरिफोर फैयोब्ला जिरायफैनो होननानै मोनसे प्लास्टिक खोनानै होनाय दंमोन बे प्लास्टिकखौ दानसि दानसा खालामनानै बिथांमोनहा जोंखौ अननाय भाबै नासयनानै गालांदों। दा नोंखायनो जोङो बेखौ मोनथिगौ बे खामानिया हयथ' जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि माखासे अपोजिसन पार्टिफोरनि जानो हागौ। दा नोंखायनो आङो खावलायदों बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे भटआ गाबोन जागोन समफोर थांगोन नै फैनो थांगासिनो दङ 8 दिननि परे भटआ जागोन बे भटखौ लानानै जाहाथे जोंनो बेवहाय गावजों गाव नाट गुट सोंखारिलायनाय खहा खुथि खालामलायनाय गावजों गाव गाज्रि मोनलायनाय जाहाथे जाया बेखौ आङो खावलायदों। खारन जोङो बेफोरबायदि खालामलायोब्ला जोंनि खामानिया दानो जागोन दानो जोबगोन नाथाय दुखु दाहा थागोन बहुत बोसोर जार फले दिनैहाय BPF खौ नागारनानै BJP खौ नागारनानै UPPL आव थ्रोब हाबनायखौ जोङो बेफोरबायदि परिबेसखौ नुगासिनो दङ। नोंखायनो हानजाखौ खालामब्ला पार्टिखौ खालामब्ला मोजाङै खालामलाय दिनै दैदेनगिरि नोंथांमोन आङो दिनैहाय UPPL नि बे ओनसोलनि बे प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायनो थांगासिनो दङ जाहाथे हानजाखौ दैदेननोब्ला मोजाङै दैदेननांगौ आरो जोङो जाय हानजाखौ रायजो राजाफ्रा मोजां दैदेननाय नुगोन जाय हानजानि सायावहाय मोजां आसार बेवहार नुगोन जाय हानजानि सायावहाय मोजां बिबेसना खालामनानै रायजो राजाखौ फोरोंलांनाय नुगोन बे हानजायावसो रायजो राजाफ्रा थ्रोब हाबबाय थागोन एबा बेवहायसो जगदान होगोन बेखौनो आं खावलायहरनानै दिनैनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव जे नैबे रैसाद बसुमतारी बिथांनि दखानाव जे माखासे हामलानि जाथाय जालांदों मोनसे नासयलायनायनि मोनसे फोरमान जालांदों आं बेखौ दुखु खालामनानै आङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय। बिदिब्ला फैदो बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ लानानै मानगोनां थाख्लाय नार्जारी सारा मा बिबुंथि होखो जों बयबो एसे खोनासंनानै लानि। गिबियावबो साफ्रोमखौबो जोंनि BTC हालामाव थाग्रा आइ आफा बिदा फंबाय मोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। जोंनि बेयाव नुजाफैनाया जों बिसेसकय जिउआव मोनसे गोजोननाय मोनदों प्रमद सारनि जे जोंनि आर्टिस्टफोरनि फारसे अननाय होनाय जे जोंनि आर्टिस्टफ्रा आगोलाव जोंहा जेबो मोनामोन जोङो गावनि फिल्म बानायो आं सासे प्रडिउसार डाइरेक्टर आं अब्लाबो दिनै एथ' बोसोर जालांबाय अब्लाबो दिनैसिम BTC निफ्राय माब्लाबाबो बे जेसेबांखि बोसोर प्रमद सार गैयि समाव बे समाव जोङो साफ्रोमबो आर्टिस्टआ एबा सोरबा प्रडिउसारा जोङो फिल्म बानायोब्लाबो जों BTC सरकारनिफ्राय मालाबाबो जोङो बे फिल्म बानायनायनि फैसाखौ जों रिकभार खालामनो हायामोन। नाथाय जेब्ला प्रमद सारा फैबाय दिनै प्रमद सारा जेब्लानिफ्राय
शिब जिरायबाय बे समनिफ्राय जोङो गासैबो प्रडिउसार साफ्रोमबो मोनजोबाखैबाबो आं दिनै सासे बुंनो हायो दिनै आंनि फिल्म बानायनायनि गासैबो फैसा थाखाफोरखौ दिनै बे सरकारनि समाव मोनदों आरो आंल' नङा साफ्रोमबो दिनै मोनदों बे बिथांमोना हयथ' ससियेल मिडियानि गेजेराव नुजायाखै नाथाय आगोलनि दिनाव जों फिल्म बानायग्राफ्रा माब्लाबाबो नुवामोन बेनिखायनो जोङो गोसो गोथारै जोङो सारखौ सापर्ट होनो प्रमद सारखौ फिन खेबसे आरोबाव शिबनि महराव नायनो लुबैनानै जोङो आर्टिस्ट आं सासे आर्टिस्ट जानानै सारखौ गोसो गुवारै आं हेफाजाब होफैदों मानोना सारनि अननायाव दिनै जोङो सिनेमा हलबो मोननो हाबाय माब्लाबाबो जोंनि बेफोर सिनेमा हलनि थाखाय जोङो जेसेबांखि बोसोर जों बारा गोलावखौ बुंला खिन्थु जोङो 10 एबा 12 बोसोरा जोङो नांथाबदोंमोन जोंनि बिसाया अब्लाबो बै समाव आब्बानि समावबो जों नांथाबदोंमोन नाथाय जेला बिसा दाबाय बिसा दानाय समावबो जागोनै दिनै गैया जेब्ला प्रमद सारा शिब जिरायबाय बे समनिफ्राय जेब्ला जोंनि दुखु सुखु आर्टिस्टफोरनि दिनै गांनाय उखैनायखौ एकमात्र प्रमद साराल' बुजिदों बेनिखायनो जों आसा लायो आरो आंबो सासे आर्टिस्ट जानायखाय आं बयखौबो आरज गाबो दिनै सासे बुद्धिजीबी साननो गोरों रायजो राजानि थाखाय गांनाय उखैनाय गासै बिथिंनिफ्राय साननो हनो गोरों सासे दिनै जोंनि प्रमद सारखौ फिन खेबसेबाव मानोना सुबिदाखौ होगोन होननानै आं आसा थियो थ' लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय